Sudah, sudah. Ini sekali. Ayah. अमा थावख्रि होनबाय थायो खिन्थु दिनै नुबाय आरोना आंबो अमा थावख्रिखौ लकेल अमानिफ्राय बेलेग जायो आरोना स्टाइला उदैया गिदिर जायो खुगाया गोलाव लावजेंजें जायो आरोना हेल' लोगोफोर खुलुमबाय सायखं ब्लग इउटुब चेनेलाव फिन खेबसे गोसो गोरबो सिंनिफ्राय दुंब्रुदै बरायना लाहरनाय जालायबाय आङो दायो दङ अदालगुरियावहाय अदालगुरिनि सोर आंनि नैबे चेनेलावहाय साबस्क्राइबार लोगोफोर दङ नोंथांमोना अननानै कमेन्ट खालामब्लानो जाबाय दिनैनि ब्लगआव मा मा देखायनाय देखायलांबाय थानि नोंथांमोना मोजां मोनग्राफ्रा नायलांबाय थाब्लानो जाबाय आरोना लोगोफोर अमा थावख्रि माने अमा थावख्रि होनब्लाथ' क'क्राझारावहाय बिराद फेमास नालाय अमा थावख्रिखौ अहा मोनो क'क्राझाराव खिन्थु दिनै आङो अमा थावख्रिखौहाय अदालगुरियावनो नुबाय आरोना अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे बाहेन गामि होननाय गामियावहाय आङो माने अमा थावख्रिखौ नुबाय आरोना माने लकेल अमानिफ्राय बेलेग जायो आरोना स्टाइला उदैया गिदिर जायो खुगाया गोलाव लावजेंजें जायो आरोना जानो बिराद गोथाव जायो माथो अमा थावख्रिया आङो फार्स्ट टाइम दिनैसो नुदों दै अमा थावख्रिखौ माने आङो नुफेराखैमोन नर्मेल अमायाथ' आरो जोंनियावबो एभेलेबेल आंनावबो मेरला दङ नर्मेल अमाया खिन्थु अमा थावख्रिखौ नुफेराखैमोन आरोना ओमफ्राय जोंनि जायगायावहाय दिकियाजुलि पाटासिफोरावहाय जोंनि जायगायाव माने अमा थावख्रिखौ आङो रावनावबो नुफेराखै नुवाखै ना दंबाय बायसि नामा सोरनावबा मोनथिया दे जोंनि जायगायाव माने दिकियाजुलियावहाय ओमफ्राय आङो दायो माने अदालगुरियावहाय नैबे बाहेन गामि होननाय गामियावहाय आङो माने अमा थावख्रिखौ नुबाय आरोना उदैया माने गिदिर खुगाया लावजेंजें गिदोंलाय जोंखौ माने नुफेराखैना जोंनिया माने बैसागुनि सिगां दायो माने बैसागु जासिगोन नालाय बारा गोबाव गैथारला बैसागु सफैथारसिगोन दा बैसागुनि सिगां माने खैजिमा जानाय नेम दङ माने जोंनिया दायो माने एडभान्स बैसागुनि एडभान्स दायो माने जोंना सालथाया खैजिमा हानगासिनो दङ ओमफ्राय दायो खैजिमाखौ माने बिदैया बेसेबां बुरजा दं माबायदि एसे देखायनि नोंथांमोननो फैदो केमेरामेन खिथु आं खिथु खैजिमा हाननि दायो खैजिमा जानोसै आरोना बैसागुनि सिगांथ' खैजिमा जानाय नेम दं नालाय जोंनिया बर'फोरनिया दायो नै सालथाया माने हानग्रोगासिनो दङ आंबो एसे हाबनानै र' गिब्रुजोब्बाय नामा थ' लोगोफोर नै नारायण खैजिमाया नै दायो माने नैबे बाहा मोनसेखौ हानबाय आरो ओमफ्राय सिङाव बिदै दंना गैला बिरग'जोब्बायसो नामा खैजिमा हानबा बिदिनोलै माने एम्फौआ लफेन सिं बायनो हाबजोबो नोंबो नांगौ खैजिमा हमलाय मा नाम नोंनि नामा मा नाम थान्दै मा लिरो थान्दै बसुमतारी हा ओरै फै खैजिमा हाननि फै नै होनबासो गिब्रुजोब्बाय आया बिदिनो खैजिमा माने खैजिमायाबो माने जानो गोथाव जायो नालाय ओमफ्राय खस्थ'बो दङ एकदम लंफेन सिं बायनो हाबना दा अरलांजोबगोन दै लाबोबाय नै जोंना सालथाया होदो सोदो इदिनो जायो बिदैया गिदिर गिदिरानो दं नै बिदैया हाबजागोन नोङो सिङाव बे लंपेन सिङाव हाबगोन नोंनाव खैजिमाया सोदो नुदोंना नै बिदैखौ लोगोफोर बिदैया एकदम गिदिर गिदिरानो नै बिरग'सिगौमोन नैबो सानैसो थाबा बिरग'सिगौमोन एलाय नैबे मोनसेया बेनो जोब्बाय इयो खैजिमा जानि खैजिमा खस्थ' दं बिराद खस्थ' दं दाथ' खैजिमा बाहाया थोलायलायनाय नङा आङो माने अदालगुरियावसो दं नालाय दा अदालगुरियावहायनो जाग्रोनोसै आरोना खैजिमाखौ बैसागुनि खैजिमा नै गैयालै इयाव जाला बेयाव थाजाला बिखा गरम जाबाय नै आया जाला नैबे सिङावनो दंमोन खैजिमाया नारें दंफाङाव नारें दंफाङाव दंमोन खैजिमाया
ओइयो लिसु दंफां इयो लिसु दंफाङावहाय दंबावोसो ओइ गोजौ गोजौ नै ओमफ्राय बेयो जाबाय बैसागुनि गामसा गांबेसे दं इयाव आब' लाजिदों लाजिदों सासेया 13 फानगोन ना न'निनो फानो नैबे जाहैबाय नोंथांमोनाथ' नुबाय थाखादों नालाय भिडिअ'आव नोम्बाजैखौ बिनि बिब' बेवाइ ओमफ्राय दा नैबे आब'मोनहा माने बे गामसाखौहाय फानगोन आरो सोरबाफोर जुदि भिडिअ'खौ नुदोंब्ला उदालगुरिनि नोंथांमोना लांफैनो हासिगोन गामसाखौहाय गांसेयाव बेसेबां गांसेयाव दामा दामखौबो खिथादो 350 गांसेयाव 350 मोनगोन आरोना बे गामसाखौहाय उदालगुरियावहाय माने सोरबाफोर जुदि नांगौ जाब्ला लांफैनो हागोन आरोना ओमफ्राय बे गामसाखौ बायनोबा बहा फैनांगोन खायजामाथि बोरि गामियाव फैब्ला मोनगोन आरोना नैबे गामसाखौहाय गामसा गोथां बर'नि गामसा दायो माने बैसागु जासिगोन नालाय दाथ' आरो बैसागुआवहाय गामसा आर'नाइ नङाब्ला आरो जेबो लंपेन्ट गस्लायाथ' जेबो सोलिखायानोसै जोंनि बर'नि ट्रेडिसनेल ड्रेस होनब्लाथ' जोंनिया आरो गामसा आर'नायानोसै दा माने सोर माबायदि गामसा मा स्टाइलनि गाननो हायो सोर बेसेबां आर'नाइजों गावखौ साजायनो हायो बैसागुआवहाय दा माने नोंथांमोना नैबे गामसाखौ जुदि नांगौब्ला मोनगोन आरोना खायजामाथियावहाय 350 नै बिदैया बिरग'सिगौमोन बियो गां जाहांबायमोन बारा गैयालै माथो प्लेटसेल' जागोन प्लेटसेल' जागोन सोर सासे जानो सेलायलायनायसो जागोन दै स्रु दैयाव दोनबायना खोजेमा जाजेनबाय दै लोगोफोर बैसागुनि नै गोथांखौनो माने फार्स्ट टाइम जात्रा खालामबाय आरोना दिनै खोजेमाखौ एवनायबा मोजां जागौमोन दा माने बारा बुरजा मोनाखै नागिरबावनि र' खोजेमा बेयो जाहैबाय नारें दंफां गिदिर गिदिरानो जाबाय बेयो गोजौनिया जाहैबाय गय दंफां बेनिफ्राय नै बानलु सिब्र' दा माने दालायखौ दानजोबनानै होबाय माने कलम होनो नामा बेखौ ना मा होनो आंथ' मिथिला दायो बेनिफ्राय बै दुमब्रु दंफां खान्थाल दंफां नारें थाइजौ दंजोबोआनो आरोना फिथाइ सामथाइ दंफांफ्रा माने नै सालथेनियाव आंनासो जेबो गैया जाम्बाबा मावनोबो रोङा मावफेराखैबो बेफोरबायदि माने हाबो गैया नालाय ओंखायनो सालथेनिखौनो देखायलाबायबाय आरोना आं नोंथांमोननो ओमफ्राय लोगोफोर माने दानियाथ' खोजिमा हानदोंमोन नङासै ओमफ्राय बे खोजिमा हानायखौ माने दायो सुनानै बरियानो नै जाथावथाव ओरैबायदि समायना साफा गुफुर जाबाय आरोना नै दायो सुनानै बरियानो साफा खालामबाय बिदैया जा गिदिर गिदिरखा नै बिदैया सोरबाफोर लुबैलायबाय खोमा खुदै गलायबायदां ने सोर उदालगुरिनिफ्राय नायदों कमेन्ट मोनसे खालामबानो जाबाय आरो जायफ्रा चेनेलाव गोदान फैदों चेनेलखौहाय साबसक्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय आरो फेसबुक नायदोंबा फेसबुकखौ फल' खालामनानै लाब्लानो जाबाय होमबा आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामला लोगोफोर एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारि